थब्लेब्लि फैलायबाय आं दसे फैलायदो आरोना रायलायलायनोसै खौलाय जि राखावखाव जाखाबाय गोजां बोथोरनि नालाय लोरफोर सोमावनानै जाहानि न'आव हाबफै हाबफै हेल' आगैमोन रुनुमि स्वर्गियारि हाय आनै हाय मा खबर परिखाया जोब्बायना जोबाखै गाबोन सम दंबा जाहानाव फैसं जोबाखै समबारै जोबगोन समबारैसो जोबबाथाय फायदो आं माबाखौबो लानानै समायनाखौ लिंबु नांगौ जादो जुनु बर' हाय आब' हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो आगै जुनु रुनुमि स्वर्गियारि अके औ परिखा जोब्बाथाय लाना फै रुनुमि आंखौ फेन खालामदो जोंहा जुनु बर'आ रुनुमिखौ जानो थाखाय खावलायहरदों आरोना रुनुमि स्वर्गियारि मा ओंख्रि जाखो जोंहा नादो बिलाहिमोन नोंसालाय मा मैगं जाखो महेस्वर स्वर्गियारि हाय बाजै हाय आगै मा खबर ओमफ्राय मा जाखो थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बयनिसिमबो मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे जायाखै जोंहा सङाखै दाबो दाबो सङाखै ना अबावबा थांदो दिनैबो दंमोन नामा परिखा स्कुलाव रुनुमि स्कुलाव थांदोंमोन दासो फैदों मादाराबो आंबो मोनानि साननि जाखादो आरोना खेबसेनो संनानै पदश्री मोसाहारि अफिसियेल हाय आब' बाबुआ मा खालामदों औ बाबुआ ओइ माबायाव थांदों आरोना सकआव थांफादो बिफादो ओमफ्राय मा खबर आगै पदश्री मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना ओमफ्राय जोंहा जुनु आगैया थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो नै लोगो फैदो आरोना रुनुमि फुल आरो स्टार हरदो जोंहा हादोना हायाखै परिखायाव हायाखै
हायाखैबा फेल जाखागोन मेट्रिक लिरनो मोननाय नङा मोजाङै फरायसो गथ' फिसा बाङाय हादो आरो ना माने बाङायल' हाबाथ' जानाय नङा पदस्रि मोसाहारि जोंहा ओंख्रिया आलु फुल बिसो आब' नोंसालाय औ जोंहाबो नाजों बिलाहिमोन आरोना आगै ओमफ्राय आगै पदस्रिया अबे जायगानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो आरो ना ओमफ्राय थांजोब्बाय नामा जुनु आगैयाबो थांबाय नामा रुनुमि ओंखाम जानो थांनि नोंसानाव दंना गैला ओंखामा दङो ओंख्रिया गैला ओंखामखौ मोनजागोन आरो ना ओंख्रिया माने एसेल' साथामल' नालाय ओरैनो एसे एसेल' बनायदो बिटु ब्लग हेल' आब' होनदों हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो दिनै आगै बिटु अननानै खोन्थाहरदो सरला बर' ब्लग मा खबर आब' मोजां आंना आगै नोंनालाय मा खबर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो आरो ना एस एम चेनेल हाय आब' आंहा दासो औ थेंक इउ स' माच आगै आंबो बारा बावखायाखै दाबावैसो फैखादो आरो ना मा ओंख्रि जाखो आगै एस एम चेनेल रुनुमि थांथ'ला होमबा ओंख्रिया गैया आरोना ओंखामबा मोनजागोन बिटु ब्लग फैलायबाय ना आब' औ फैथ'लायबाय होनलाय समानो जास्लाबा आरोना आंना दसे फैबाय बारा गोबाव थाया आंबो जोंना आलु बाजासो आब' औ नंगौ नामा आगै जोंनाबो बिलाहि नामोन आरो गैया संदिनि बारा फैयाखै लाइफआव पदस्रि मोसाहारि आं मायो बेकनेट ना बेकनेट सारियालिनि आब' बिस्वनाथ खोमा बिस्वनाथ सारियालिनि आरोना औ बिस्वनाथ सारियालि जानांगौ औ आगैया होमबा ओइ माबाथिंसो आरोना तेजपुर साइडथिंनो आरोना बिटु ब्लग नोंसो नालाया नोंसानालाय आब' होनदो नामा औ जोंहा ना औ ना बिलाहिमोन आरोना आगै ना बिलाहिमोन जोंहा थांबाय नामा सरला आगैयाबो थांबाय नामा आगै बिटुआलाय अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरो ना फोरमायहां जमुना ब्लग हेल' फ्रेन्ड्स होनहरदों जोंहा हाय फोरमायहां थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो बुरबुलि नार्जारि हाय फ्रेन्ड होनहरदों हाय थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर बुरबुलि नार्जारि आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरो ना गुड आफ्टारनुन होनदों औ गुड आफ्टारनुन थेंक इउ स' माच फोरमायहां मा होनखोथाय होनहरदों फोरमायहां जमुना ब्लग मा होनखोथाय माखौबा होनखो आं बुजियासै आरोना रुनुमि सरगियारि मा खबर होनहरदों मोजां नोंहालाय मा खबर नार्जारिखौ सापर्ट खालाम आरोना जाय सापर्ट खालामाखै
ओमफ्राय बिट्टु नार्जारिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा बुलबुलि नार्जारिया अननानै सापर्ट खालामना रुनुमि स्वर्गियारि मोजां आंनाबो होनहरदों ओमफ्राय मा जाखो आनै होनहरदों नेटआ प्रब्लेम जादों नेटआनो गिदिंबाय थादों नै दसे दसेल' नेटआबो मा ओंख्रि संहांदो नोंसा सान्दुं फैबाय र' गोजांनानै जि जोमदों गोजांहांबो गोलोमदोबो थांजोबलायबाय नै थांजोबलायबाय आरोना बुलबुलि नार्जारि रुनुमि स्वर्गियारि सापर्ट खालामलाय अननानै जोंहा रुनुमि स्वर्गियारिखौ बुलबुलि नार्जारिया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट खालामना होदो अननानै बुलबुलि नार्जारिखौ रेन्जआव थांनानै बे रेन्जआव थुनानै चेनेलाव थांनानै रावबो गैला सं थांजोब्बाय फैदो आरो थांदो आरोना बेस्थ' आरोना सल' खननो रोंनायबा रोजाबबाय थासिगौमोन आं एस एम चेनेल ओंखाम जादों मोनलै आब' आं फैफिनबाय औ आगै थेंकिउ स' माच आरोना फैफिननायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आगै एस एम ना सोंखांबायमोनसो आङो खोन्थाहरफिनदो आरो ना खेबसेबाव बड' स्टेटास हाय आब' मा खबर औ आगै थेंकिउ स' माच आंना मोजां आरोना ओमफ्राय नोंहालाय मा खबर आगै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो एस एम चेनेल जोंहा सबायजों दाउसोमोन औ गोथावथार माथो आगै सबायजों दाउ आरोना जोबोद गोथाव ओंख्रि गोबां जालायबायदां आगैया बड' स्टेटास जोंना ओंख्रि आलु अमासोमोन आब' औ नंगौ नामा नोंसोरनाबो गोथाव आरोना आलु अमा बेदर गोथाव गोथाव फोरमायहां जमुना ब्लग आं फैफिनबाय औ थेंकिउ स' माच आरोना फैफिननायनि थाखाय एस एम चेनेल होनहरदों जोंहा सान्दुं फैलायबाय आरो बिटु ब्लग आब' आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थिनजोबलाय आब' न'ना जोंहा बिटु ब्लगखौ जाय जाय सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो आरोना बिटु ब्लग चेनेलखौहाय जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो ओमफ्राय नोंसोर गावजों गाव सापर्ट खालामलायदो आरोना जाय जाय गैया माने बेबो खालामाखैबा खालामलायदो आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायदो अननानै बिटु ब्लग नै होनहरदों सान्दुंआ फैबाय थायोलै फोरमायहां जमुना ब्लग नोंना मनिटाइजेसन जाबाय नामा मनजलि होनहरदों जोंना मनजुलि आं मोनाखै जोंहा बुलबुलि नार्जारिया बिटु ब्लगखौ सेयार खालामदोंमोन मोनाखैनो आरोना बिटु ब्लगआ खालामना हरबोलानो जाबाय अब्लानो बेक खालामनो हाफिनगोन
एसएम चेनेल औ दे जागोन होनहरदों जोंहा एसएम चेनेला निजोरा नार्जारि हाय आब' आंहा दासो औ आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आगै निजोरा अननानै खोन्थाहरदो आरोना बे एसएम चेनेल बिट्टु होनहरदों बुरबुलि नार्जारि आंखौ सेयार्स खालामना लोगो खालाम बिट्टु औ जोंहा बुरबुलि नार्जारिया बिट्टुखौ सेयार्स खालामना नागिरना मोनाखैनो आरोना अननानै बिट्टुआ सेयार्स खालामनानै बुरबुलि नार्जारिखौ सापर्ट खालामना होदो ओमफ्राय मोनद' ए दङमोन आरोना आंनियाबो दाखालि सार्भार डाउन जानानैथ' जायाखैमोन आरो जा गाबोन फुङाव खामायनो हागोन दे बिट्टु ब्लग प्लिज बर'जों बर'नि आब' सापर्ट खालामलायनांगौ ना आब' औ बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौथ' आरोना गासैनोबो नांखागौ नालाय नोंनोबो नांगौ आंनोबो नांगौ नालाय ओंखायनो नोंबो खालाम आंबो खालामगोन बेफोरबायदि आरोना गासैबो खालामलायब्लानो जाबाय जायखिजाया खासे सिगां खालामग्रोदो बेनिफ्राय कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय कमेन्टखौ मोनब्लानो बेक खालामब्लानो जाबाय आरोना खालामा लाफानो दाथा आंबोथ' कमेन्ट मोनब्लानो खालामफिनखायो आरोना बेगखौहाय जाय आंखौ सापर्ट खालामो आंबो सापर्ट खालामफिनखायो ओमफ्राय आं जायखौ सापर्ट खालामो आं कमेन्ट हरना दोनहरो आरो बेफोरो खायसे बेक खालामो खालामा आं बेखौ मोनथिला खिन्थु आं सापर्ट खालामखांनानै कमेन्ट हरना दोनहरो खिन्थु आं बेगखौथ' मोनथिला नालाय खामो खामा खिन्थु आं आनसाबसक्राइब खालामफिना आरो दै रावखौबो अके होनहरदों जोंहा बुलबुलि नार्जारि एस एम चेनेल दे लोगो खालामलाय आंखौ अननानै जोंहा बुलबुलि नार्जारिया एस एम चेनेलखौहाय लोगो खालामलाय होनहरदों आरोना निजोरा नार्जारि नाजों बिलाहि आब' नोंसालाय औ सेम टु सेम आरोना आगै निजोरा जोंहाबो नाजों बिलाहियानोमोन उदांसार ब्रह्म हाय आब' औ हाय आगै थेंक इउ स' माच आरोना आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नै जोंहा उदांसार आगैया दासो फैदो आरोना अननानै जाय जाय सापर्ट गैया उदांसार ब्रह्म चेनेलखौहाय सापर्ट खालामना होदो आरोना बेजोंबो लोगो जादो आरो आगैयाबो बेक खालामफिनगोन सापर्ट खालामलायदो आरोना बिट्टु ब्लग आं खालामबाय आब' बुरबुलि नार्जारि खालामबाय औ जोंहा बिट्टु ब्लगआ बुरबुलि नार्जारिखौ खालामबायनो आरोना बुरबुलि नार्जारिया गाबोन बेक खालामबानो जागोन आरोना कमेन्ट हरना दोनहर गाबोन बेक खालामफिनब्लानो जाबाय बिट्टु ब्लग आब' होनहरदों औ जोंहा आगै बिट्टुआ खालामबायनो आरोना बुरबुलियाबो खालामब्लानो जाबाय फोरमायहां जमुना ब्लग मा ओंख्रि जाखो रिजु फ्रेन्ड औ जोंहा नाजों बिलाहिमोन आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरलायदो आरोना एस मुसाहारि आब' सना होनहरदो औ थेंक इउ स' माच एस मुसाहारि आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर आगै जोंहा दासो फैदों आगै एस मुसाहारिया मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो बुरबुलि नार्जारि दे आं बेक खालामफिनगोन आगै बिट्टु जोंहा बुरबुलि नार्जारिया बेक खालामफिनगोन होनहरदों आरोना खालामफिनखागोन खालामा लाफानो डाटा आरो खालामफिनखायो निजोरा नार्जारि अ नंगौना आब' होनहरदों जोंहा नंगौ एखे एखे आरोना दिनै उदांसार ब्रह्म सापर्ट खालाम आं 24 घन्टानि उनाव बेक खालामगोन भिडिअ नायना खालाम दे औ जोंहा उदांसार ब्रह्मनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आरोना जोंहा आगैया गाबोनो बेक खालामफिनगोन अननानै सापर्ट खालामना दोनहर कमेन्ट हरना दोनहर आरोना एस मुसाहारि दालिसो आब' औ दालिसो नामा एस मुसाहारि दे सापर्ट खालामलायदो औ जोंहा नै एस मुसाहारिजोंबो जइन जादों आरोना जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामदो भिडिअखौबो नाय आरोना भिडिअखौबो वाट्च खालाम बेनिफ्राय सापर्ट खालामब्लानो जाबाय भिडिअखौबो नायालाबानो डाटा मुल्यआ जानाय नङा आरोना जेबो सापर्टल' खालामब्ला जेबो मुल्य जानाय नङा भिडिअखौबो नायनांगौ भिडिअ नायब्लासो माबाया फिथाइया भिडिअ'आवसो दं नालाय भिडिअ'खौबो वाट्च खालाम आरोना होमबासो वाट्च खालामनानै सापर्ट खालामब्ला जमुना आंखौ बयबो लोगो खालामलाय आं बयजोंबो बेक खालामफिनगोन कमेन्टस मोनसेल' हरना दोन औ जोंहा फोरमायहां जमुना ब्लगआ गावखौहाय
लोगो खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना बयखौबो कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरो बेक खालामफिनगोन होनहरदों आरो ना सापर्ट खालामना दोनहरबानो जाबाय फोरमायहां जमुना ब्लग जोंनिया अन्थाइ बाजाबजों साम' लादायजोंसो फ्रेन्ड जोबोद मोजां ओंख्रि अन्थाइ बाजाबजों साम' लादायनो मोजां ओंख्रिखौनो जाथारबाय जोंहा फोरमायहां जमुना ब्लगआ गोथाव आरोना साम' लादाय मोनदो माने दाबो मोनबावदों आरोना साम' लादायखौ फुख्रिफोरनि ना मा अबेयाव मोननाय फोरमायहां जमुना फरायखांबाय आंखौ एस मुसाहारि आंनि सापर्ट नांगौबा आंखौ सापर्ट खालामना कमेन्ट खालाम जोंहा एस मोसाहारि चेनेलखौहाय जायनो सापर्ट नांगौ अननानै सापर्ट खालामदो आरोना ओमफ्राय जोंहा आगैयाबो बेक खालामफिनखागोन ओमफ्राय जायनो सापर्ट नांगौ एस मोसाहारि चेनेलखौ सापर्ट खालामहरदो थाबैनो सापर्ट मोनगोन आरोना सान्दुंआबो होसोबाय थायोलै फोरमायहां जमुना ब्लग बांगालफोर फानफैनायसोमोन साम' लादाया बांगालफोर फानफैनायसोमोन आरोना जानांगौ इसोरो फुख्रिफोरनिफ्रायबो लाबोयोना खायसे बिलोफोरनिफ्राय दायोथ' फुख्रिफोरावनो जागोन आरोना बिसोरसो फानफैखायो जेखौबो जेरावबो बिसोरनो आरोना उदांसार ब्रह्म फोरमायहां आं नोंनिखौ खालामबाय दे होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मआ गैया फोरमायहांनिखौ सापर्ट खालामबाय होनहरदों आरोना सरि नों गाबोन खालाम दे होनहरदों जोंहा फोरमायहाङा गैया सरि उदांसार ब्रह्मआ गैया फोरमायहांनिखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय गाबोन बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरोना फोरमायहाङा गाबोनो उदांसार ब्रह्म चेनेलखौहाय बेक खालामना होफिनब्लानो जाबाय कमेन्ट हरना दोनहरदों जानांगौ फोरमायहां जमुना ब्लग नोंसिना मा गामिनि रिजु फ्रेन्ड जोंहा आं बाक्सानि आरोना ओमफ्राय बरपेटा रडनि ओमफ्राय जोंनि गामिया आनन्द बाजार खाथि जायो आरोना एकदम खनायाव भिथोराव बुरबुलि नार्जारि एस मुसाहारि लोगो खालामखानाय आंजों जोंहा बुरबुलि नार्जारिया एस मुसाहारिजों फ्रेन्ड दंखायोनो आरोना थेंक इउ स' माच आरोना बुरबुलि नार्जारि खोन्थाहरनायनि थाखाय फोरमायहां जमुना ब्लग उदांसा बाबु नटिफिकेसनखौ अलाव थुना हो होनना बुंदों नामा जोंहा फोरमायहाङा नटिफिकेसनखौ अलाव थुना होनो थाखाय खावलायहरदों आरोना अलाव थुब्लाथाय माने नटिफिकेसना नुजागोन आरोना मा होयो गासिबो फैगोन उदांसार ब्रह्म खालामखादों होनना बुंहरदों जोंहा उदांसार ब्रह्मआ जोंहा थुखादोंनो उदांसार ब्रह्मआ अलखौहाय नटिफिकेसन बेल आइकनखौ थुखादों आरोना देरासात बय सोर आंजों गैया खालामलायदो आंबो बेक खालामफिनगोन जोंहा देरासात बय फैदो आरोना जाय सापर्ट गैया देरासात बयजों लोगो जानो हागोन आरोना अननानै सापर्ट खालामलायदो देरासात बय चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो ओमफ्राय बेबो फिन खालामफिनगोन आरोना पदश्री मुसाहारि अफिसियेल आंखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर जोंहा पदश्री आगैखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै खालामना होदो आरोना बेयाव थानायखिनिखौ सातजन दङ आरोना जाय सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो सासे देरासात बय आरो सोरना आइदि बेसे दं जोंहा देरासात बया सोंहरदों आरोना सोरना आइदि बेसे दं जोंहा एस मुसाहारि आगैनाव गोबां दङ आरोना सापर्ट खालामहरदो एस मुसाहारि आगैखौ ओमफ्राय आगैखौबो सापर्ट खालाम बेबो सापर्ट हरगोन आरोना तुलुमनि बर' हाय आब' दासो आंहा होनहरदों थेंक इउ स' माच आगै तुलुमनि आंबो बारा बावखायाखै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै दिनै
हरना खोन्थाहरलायदो आरो ना फोरमायहां जमुना ब्लग अय तुलुमनि होनहरदों जोंहा फोरमायहांआ तुलुमनिया दासो फैदों जोंहा आगैया तुलुमनि बर' फोरमायहां हेलौ होनहरदों इबो जोंहा तुलुमनियाबो फोरमायहांखौ हेलौ होनहरदों आरो ना हाय हेलौ होनहरदों फोरमायहां जमुना ब्लग मेघा दासो नामा तुलुमनि मेघा दासो नामा तुलुमनि होनहरदों जोंहा दासो नामा होनहरदों आरो ना तुलुमनि हाय सोलाबानो फोरमायहां होनहरदों सोलाबानो होनहरदों सोलाबाथ' आरो खामानि थायो नालाय गासैयाबो खामानि थायो गावबा गाव सम मोना बुरबुलि नार्जारि उदांसार ब्रह्मखौ सापर्ट खालामबाय आं बेक खालामफिनदो दे होनहरदों जोंहा बुरबुलि नार्जारिया उदांसार ब्रह्मखौहाय सापर्ट खालामबाय होनहरदों आरो ना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों गाबोन बेक खालामना होब्लानो जाबाय बुरबुलि नार्जारि पदस्रिखौबो सापर्ट खालामबाय आं बेक खालामफिनदो दे अननानै होनदों जोंहा पदस्रिखौबो खालामबायनो आरोना बुरबुलि नार्जारिया बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों गासैबो जाय जायखौ सापर्ट खालामदों गाबोनो बेक खालामफिनजोब्बानो जाबाय आरो ना कमेन्ट हरना दोनहरदो फोरमायहां जमुना ब्लग मा हेलौ जाखो तुलुमनि आं गाज्रि नङाथ' माने हेलौ होनखो बुजियासै आं मा हेल' हेल औ हेल होना सानदों नामा मा हेल जाखो होनना बुंहरदों जोंहा तुलुमनि आगैया हेलौसो होनहरदों जानांगौ आरो ना हेल होनाखै हेलौ होनहरदो जानांगो तुलुमनि बर' ओंख्रिया फान्थावसो आलुसोमोन औ नंगौ नामा ओमफ्राय एस मुसाहारि आइदि बुरजा थाबाबो लाब गैया औ लाब गैया होननायानोथ' आरो आइदि बुरजा थाबाबो सापर्ट मोनबाबोथ' लाब गैया जेनेबा वाट्स टाइमानो जायाबा भिउसफोरखौनो नाया नालाय भिडिअ नायनायजोंसो खोथा जा आंहानो एख'आनो जायाखै 1K जाबाबो जेबो मुल्य गैया वाट्स टाइम गैया भिडिअसफोरखौ ओरैनो नायब्लाबो सर्ट नायो नालाय फुल वाट्स खालामा बेखायनो वाट्स टाइम जाया आरोना जेबोआनो गैया वाट्स टाइमा ओंखायनो भिडिअफोरखौ एसे नायनांगौ आरोना एसे फुल वाट्स खालामना होनांगौ अब्लासो लाब जायो नङाबा जेबो लाब गैया आरोना बुरबुलि नार्जारि तुलुमनि लोगो दंखायो आंजों होनहरदों जोंहा बुरबुलि नार्जारिया तुलुमनिजों लोगो दंखायो होनहरदों आरोना थेंकिउ स' माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय देरासात बय तुलुमनि बर' नोंनिखौ खालामबाय आं नोंबो खालाम आंनिखौ जोंहा देरासात बयआ तुलुमनि बर'निखौ खालामबाय होनहरदों आरोना ओमफ्राय तुलुमनि आगैखौहाय खालामफिननो थाखाय खावलायहरदों उदांसार ब्रह्म गाबोन खालामगोन दे कमेन्ट हरना दोन जोंहा उदांसार ब्रह्म आगैया गाबोन खालामगोननो आरोना कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों जाय जाय उदांसार ब्रह्मखौहाय सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोनहर गाबोन बेक खालामगोन आगैया तुलुमनि बर' फोरमायहां गाज्रि नङा मा गाज्रि जानो जोंहा तुलुमनि बर'आ गाज्रि नङा मा गाज्रि जानो होनहरदों आरोना फोरमायहांखौ तुलुमनि बर' देरासात बय फुल वाट्स खालामना कमेन्ट हरना दोनहर आं गाबोन बेक खालामफिनगोन जोंहा तुलुमनि बर'आ देरासात बयखौहाय फुल वाट्स खालामना कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना गाबोन बेक खालामगोन हरदों फुल वाट्स खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट हरदो ओमफ्राय आंनिखौबो सोरबाफोर नायोबा फुल वाट्स खालाम आरोना आंबोथ' नायखायोआनो बे फुल वाट्स खालामनायावनोथ' समा थोस्लाबलायलाङा आरोना मालाबा मालाबा गोबाव लायो नालाय फुल वाट्स खालामबा खायसे खायसेनिखौ आंबो नायस्लाबजोबनो हाया आरोना ओंखायनो सम मोनब्लानो नायो ओमफ्राय खायसे खायसेया थालाङो आरोना ओमफ्राय जेब्लानो सम मोनो अब्लानो नायो आंबो देरासात ओमफ्राय नों दुगैबाय दै देरासात बय आब' नोंनि आंनिखौबो खालामनो थिन होनहरदों आरोना जोंहा देरासात बयआ जोंहा देरासात
आं बयनिखौ जाय जाय खालामो आरोना अननानै खालामहरदो देरहासार बय चेनेलखौहाय जाय जाय खालामाखै सापर्ट खालामहरदो कमेन्ट हरना दोनहरदो बेक खालामगोन आरोना गाबोनो तुलुमनि बर' खालामफिनगोन दे आंबो सिन्था खालामनाङा जोंहा तुलुमनिनियावबो जाय सापर्ट खालामहरदो गाबोन बेक खालामफिनगोन आरोना सिन्था खालामनाङा होनहरदों तुलुमनि बर' नोंसालाय मा ओंख्रि जानाय आब' जोंहा ना आरो बिलाहिमोन आरोना आगै निजोरा नार्जारि आंखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर जोंहा निजोरा नार्जारिबो दङ आरोना निजोरा नार्जारिखौबो खालामदो सापर्ट खालामहरदो जाय जाय खालामाखै सापर्ट खालामहरदो आरोना नोंसोरो नायलायनानै जाय जाय सापर्ट गैलाया वाट्स टाइम खालामदो ओमफ्राय फुल वाट्स खालामनानै सापर्ट खालामना होदो फोरमायहां जमुना ब्लग दे जेबो नङा नानि तुलुमनि जेखि बुङा जोंहा फोरमायहां जमुनाया जेबो नङा होनहरदों आरोना नानि तुलुमनि जेखि बुङा होनहरदों एस मुसाहारि आइदि बुजासो सापर्ट खालामबा आनजाफिनो आइदि बुरजाजों सापर्ट खालामबा आनजाफिनो माने औ नों जेनेबा गुबुन आइदिजों नों बाहायबाय थायालाफानो ओरैनो सापर्ट खालामनाल' दोनब्लाथायलाय आनसाबसक्राइब जाफिनो आरोना इउस खालामबाय थानांगौ अब्लासो साबसक्राइबा थायो नों नायबाय थाब्लासो जेनेबा बाहेरा आइडिजोंबो नों सापर्ट खालामना दोनब्लाबो गोबावजोंहाय आनसाबसक्राइब जाफिनो आरोना जेबो लाब गैया मानोना नों इउस खालामबाय थानांगोन आरो बे बाहेरा आइडिजोंबो जुदि भिडिअखौ नायबाय थाब्लासो साबसक्राइबारा थायो आरोना नायथाराबा इउस खालामाबा आनसाबसक्राइब जालांजोबफिनो आरोना ओंखायनो जेबो लाब गैया आरोना जायखौ नों इउस खालामबाय थायो बेजोंसो जायो आरोना तुलुमनि बर' फोरमायहां औ गाज्रि बुङाखै होनहरदों आरोना जोंहा तुलुमनि बर'आ एक्सुवेलि मा बुंहरदोंमोन अननानै मोजाङै लिरनानै खोन्थाहरफिनदो आरोना जोंहा तुलुमनि आगैया हेलौसो होनहरदों खोमा आरोना ओमफ्राय ना ओरैनोसो फानि बुंहरदों नोंसोर आं मोनथिला आरोना जा निजोम अफिसियेल फैदो हाय आब' होनहरदों हाय आगै थेंकिउ स' माच आगै निजोम मा खबर मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना माबा गैया खोनादों सिनि सापात लाबफा सापात गैया सापात गैखाया बावगारदोसो आं गाइखेरबो मोनबा लाबफाबाव आइनियाव लांफा आरो निजोम अफिसियेल हा निजोरा होनहरदों जोंहा निजोराया थांबानो थाङाखै कमेन्ट खालामदो आरोना रामजित बोरमा हाय होनहरदों हाय हेल' रामजित थेंकिउ स' माच मेरी लाइफ स्ट्रीम में आने के लिए कैसी हो रामजित उदांसार ब्रह्म सापर्ट खालाम लोगोफोर आं गाबोन बेक खालामफिनगोन गासिखौबो भिडिअ नायनानै खालामदे कमेन्ट हरना दोनल' औ सापर्ट खालामलायदो आरो ना नोंसोरो सापर्ट खालामलायदो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर गाबोनो बेक खालामगोन होनहरदों आरोना जोंहा उदांसार ब्रह्मआ फोरमायहाङा दानलांबायसो सं बुरबुलि नार्जारि देरहासार बय फुल वाट्स खालामना फैबाय आं प्रेक्टिकेलनि डायलगखौ बेक खालामफिनदो जोंहा बुरबुलि नार्जारिया देरहासार बयखौ फुल वाट्स खालामनानै सापर्ट खालामबायनो आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों निजोरा हेलौ आगै निजोम होनहरदों जोंहा निजोराया जया रानि जोंहा जया रानि आगै फैदों हेलौ आब' सना होनहरदों हाय आगै थेंकिउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै जया रानि गुड आफ्टारनुन होनहरदों गुड आफ्टारनुन फोरमायहां जमुना ब्लग आं थांनोसैलै रिजु होनहरदों मानो थांनोसै दानो ना माबाफोर खामानि ओंखारबाय आरोना जेबो नङा खामानिफोर दंबा थांजासिगोन थेंकिउ स' माच आरोना फोरमायहां जमुना ब्लग फ्रेन्ड दसे समब्लाबो आंखौ लाइभ स्ट्रिमाव हेफाजाब होफैनायनि थाखाय जया रानि लाइक दान आब' थेंकिउ स' माच आगै जया लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो आरोना आगै जया अननानै खोन्थाहरदो जोंहा ना बिलाहिमोन आरोना आगै नै थांजोब्बाय रावबो गैला आंना नेटआबो प्रब्लेम होबाय थायो आखाइ साजोब्बाय
मबाइल हमनो साजोब्बाय आंहा स्टेन्डबो गैया नालाय रावबो गैला थांजोब्बाय थांजोब्बाय सं रावबो गैला खाली खाली हो गया सब कुछ चला गया सब कुछ चला गया आजा रे तुझको पुकारे मेरी सल'खौनो खनबाय थानोसै आं रावबो गैलाना दखाना मोनायाव भिडिअ नायनानै मोनायावबो जि उन्दुनो ओंखारखायो भिडिअ नायो नोंसोरनि भिडिअखौ नायै नायै टेन्टावनो ओंखारो उपाय गैया नायाबाबो जाया टेन्टावनाबाबो नायो आं दसे मुसिबलाय नायलाय सोदोमस्रि बसुमतारी हेपि निउ इयार होनदों जोंहा थेंक इउ स' माच सोदोमस्रि बसुमतारी आगै नोंनिसिमबो हेपि निउ इयार आरोना मा ओंख्रि जाखो सोदोमस्रि अननानै खोन्थाहरदो जा पदस्रि आगै फैफिनबाय आंहा दासो फैफिनलायबाय आबौ थेंक इउ स' माच आरोना आगै फैफिननायनि थाखाय थांजोब्बायसो सं मानसिफोरा ओंखामसो जानो थांखोना थांखाबायसोना सापर्टसो खालामनो थांखो मोनथिला आरोना थांजोब्बाय नै साथामल'सै आंनाबो नेटआबो प्रब्लेम होबाय थायोना गेजेर गेजेर थांगारो सिबि नार्जारि हेपि निउ इयार नुदों थेंक इउ स' माच सिबि नार्जारि नोंनिसिमबो हेपि निउ इयार आरोना फंबाय मा खबर ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना थांजोब्बाय रावबो गैला गोसो मावनानै जोंहानि न'आव हाबै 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 मोसाबाय थानोसै होनदों पदस्रि आब' मोनहा बिब' बिनानाव साबैसे हम आब' जोंहा रावबो गैयालै जोंहा बेवहाय बिजावजालि दं आरोना सासे ओमफ्राय ओजा आंहानि निजा रावबो गैया बिदा सासेल' दं ओमफ्राय बिनानावबो गैया बिब'बो गैया सासे बिदा दं आरोना हाबा जाथ'वाखै ओमफ्राय आगै पदस्रि लाहालाय खैजोन अननानै खोन्थाहरदो आरोना खैजोन जायो फेमिलिया
एसे स्टेटास लाइक दानाब' थेंक इउ स' माच एसे स्टेटास आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै एसे स्टेटास मा ओंख्रि जाखो मोजां आब' होनहरदों मा खबर आंहाबो मोजां आरोना आगै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगैला दिनै थांजोब्बायसो खोमा आगैमोना रावबो गैलासो स्टेटास सबाइ आलुसोमोन आब' नंगौ नामा सबाइ आलु जोंहाबो बिदिनोसै आरोना उन्दुनो ओंखारदों होनलाय पदस्रि मोसाहारि जोंहा हिन्जावसाया साब्रै हिन्जावसाया 4 आदा सानै ओमफ्राय बाजै सानै मोनबाय औ आदा सानै आदाया बाजै मोनजोब्बाय आरोना सानैबो ओमफ्राय हिन्जावसा साब्रै नोंजों साब्रै आरोना औ ओमफ्राय मा बाबा दङबा गासै जमा ना गोबाङानो जायो आरोना अब्ला फेमिलिया आर'नाइ AGH हाय होनहरदों हाय आर'नाइ AGH मा खबर आर'नाइ जेस पदस्रि हाय होनहरदों जोंहा पदस्रिया दङ दे थाङाखै नेहा बसुमतारी अफिसियेल हाय दासो फैदों आंहाबो होनहरदों औ थेंक इउ स' माच नेहा बसुमतारी आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना एन्ड हेपि निउ इयार होनहरबाय आं निहा बसुमतारी अफिसियेल हेपि निउ इयार आरोना गोदान बोसोरनि उनावब्लाबो उइस खालामहरफिनबाय पदस्रि मोसाहारि अफिसियेलाव दं आब' मा बाबाबो दं बाबाबो दं होनदों आरोना थिगानो आगै आर'नाइ जेस पदस्रि सापर्ट होना भिडिअ कमेन्ट हरदो जोंहा आर'नाइया पदस्रिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना भिडिअबो कमेन्ट खालामहरदों होनदों आरोना भिडिअआव नेहा बसुमतारी थास' बिथराइ ना गोरान फान्थाव बाथोन बिराद गोथाव ओंख्रि खिथाबाय सं थास' बिथराइजों ना गोराननो थास' बिथराइखौ आंसो लुगैबाय दं मोनजायाखै आरोना खानो थांनांगोन र' नागिरहैनांगोन गोजानावसो खाथियाव गैया खाहैबाय थायो नालाय मोना आरोना समबो जाया नालाय थांस्लाबनो मोनाखायो दसेनो नागिरनांगोन र' गोथाव आरोना फान्थाव बाथोन ओमफ्राय नागिरहैनांगोन र' थास' बिथ्रि खाहैग्राफोरा खाहैबाय थायो आंहासो सम जाहैया नै दायो थांनो हागौमोन आरो लाइफआव फैलायबायना आं दसे दा हरगोन र' दसे मानो आं माबा होबाय दं भिडिअ आर'नाइ AGH सापर्ट हरबासो सापर्ट मोनगोन औ सापर्ट हरबासो सापर्ट मोनगोन होनहरदों आरोना जोंहा आर'नाइ AGHआ आर'नाइ AGH चेनेलखौ जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना होदो आरोना जोंहा आर'नाइ AGHआबो सापर्ट खालामफिनगोन जायनो सापर्ट नांगौ सापर्ट खालामलायदो बिदिनो आरोना नों सापर्ट खालाम साबसक्राइबफोर बारायबाबो आनसाबसक्राइबसो जाफिनबाय थायो आंना नुदों जोंहा नेहा बसुमतारिया औ माने लोगो
खालामनाङा आरोना साबसक्राइबखौहाय माने खायसे खायसे आरो डाइरेक्ट थांनानै सापर्ट खालाम होनना बुङो आरोना सेयार्स खालामना नायनो खोन्थायो नामखौहाय ओमफ्राय लोगो लोगो सापर्ट खालामब्लाबो आनसाबसक्राइब जाफिनो होनना बुङो आरोना गाबोनो बेक खालामनांगौ 14 आवार्सनि उनाव बिदि होनना बुङो आरोना आं बेखौ मोजां मोनथिया आर'नाइ एजिएस बाकिफोरनाबा माबायदि जायो मोनथिला आरोना सापर्टआ जादोंना जायाखै थादोंना थायाखै आर'नाइ एजि एइड्सनिहा साबसक्राइब खालामना भिडिअ कमेन्ट हरबासो आनसाबसक्राइब जाया जोंहा आर'नाइया नियाखौहाय साबसक्राइब खालामनानै भिडिअ कमेन्ट हरबासो आनसाबसक्राइब जाया होनहरदों आरोना भिडिअखौबो माने वाट्च खालामनांगौ आरोना भिडिअ वाट्च खालामाबाबो आनसाबसक्राइब जाफिनो खोमा भिडिअखौबो फुल वाट्च खालामदो ओमफ्राय साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय भिडिअ नायालाबानो खालामब्लाबो थाया आरोना आनसाबसक्राइब जाफिनो भिडिअखौबो नायनांगौ ओमफ्राय कमेन्ट हरब्लानो जाबाय ओमफ्राय साबसक्राइब खालामदो ओमफ्राय लोगो लोगो खालामब्लाबो थाया होनना बुङो आरोना 24 घन्टानि उनावसो खालामनांगौ होनना बुङो आंबो खायसे खायसेखौ माब्लाबा 24 आवार्सबो जायो लोगो लोगोबो खालामो आरोना आङो ओमफ्राय माने आं खायसे खायसेखौ माने नेक्स्ट दिनावबो आं माने बिनि गोदान जायखौ सापर्ट खालामदोंमोन ना आङो बेखौ चेक खालामना नायफिनो आङो ओमफ्राय भिडिअसखौ आरो नायफिनो बेनिखौहाय अब्लासो नोंनाबो थाफिनगोन माने आंनाबो थाफिनगोन आरोना बेनियावबो थाहैफिनगोन ओमफ्राय आंबो जुदि भिडिअखौ नायाबा आंनाबो आनसाबसक्राइब जाफिनो ओंखायनो आंबो भिडिअखौबो नायो ओंखायनो आंनाबो दानिया बारा खमायला आरोना सिगां बिराद खमायोमोन दायो बारा खमायला आंबो भिडिअखौ फुल वाट्च खालामो ओंखायनो आं निजि नायाबाबो माने सापर्टआ खमायफिनो बायदि मोनो आरो आङो माने आंबो वाट्च खालामो ओंखायनो फुल वाट्च खालामो ओमफ्राय नोंसोरबो वाट्च खालामाबाबो निजिनियाबो खमायो माने बैनियाबो खमायगोन बेफोरबायदि आरोना नंगौ नङा आं मिथिला आंनि मथैबा आरो जेनेबा आं बुंदो निजिनियाबो माने भिडिअखौ खम नायनानै जुदि सापर्ट खालामोब्ला नों निजिनियाबो सापर्टआ खम जायो आरोना भिडिअखौ नोंबो नायनांगौ बैनिखौबो वाट्च खालामना होनांगौ होमबासो बैनियाबो थागोन नोंनाबो थागोन बेफोरबायदि आरोना पदस्रि मुसाहारि आं खालामबाय आर'नाइखौ आंबो खालामदो अननानै होनदो नामा आंखौबो होनदो जानांगौ आरोना जोंहा पदस्रि आगैया आर'नाइनिखौ खालामबायनो आरोना ओमफ्राय गावखौबो खालामनो थाखाय खावलायहरदो गाबोन खालामना होब्लानो जाबाय आरोना भिडिअखौ नायनानै निहा बसुमतारी अफिसियेल बिदिबा भिडिअखौ नायालासेनो साबसक्राइब खालामो खोमा आंनिखौ बिनिखायनो आनसाबसक्राइब जाफिनखायो आंना खायसे खायसे भिडिअखौ नाया नालाय सापर्टल' खालामना दोनो ओमफ्राय कमेन्ट हरना दोनो कमेन्टआबो एसे भिडिअखौ नायनानैसो कमेन्ट हरनांगौ आरोना सापर्ट खालामनांगौ ओमफ्राय भिडिअखौबो नायनांगौ ओमफ्राय आरो जेनेबा नेक्स्ट दिनावबो नोङो चेक खालामना नायफिननो हायो आरोना भिडिअखौ नायफिननानै कमेन्ट हरफिनना दोनहर माने बिनि सापर्टआ थाखाबाय थासिगोन आरोना रेगुलार नेक्स्ट दिनाव माने सानसेयाव जुदि जायाखै नेक्स्टआवबो नायदो ओमफ्राय नों चेकबो खालामनो हाबाय सापर्ट थाफिना आरोना बिदिनो निहा बसुमतारी आंथ' भिडिअखौ नायनानैसो साबसक्राइब खालामखायो नायनांगौ आरोना नायनानै साबसक्राइब खालामनांगौ आंबो नायखायो नायनानैसो आंबो साबसक्राइब खालामो आर'नाइ एजिएट चेनेलखौ साबसक्राइब खालामना भिडिअ कमेन्टखौ नायना चेनेलाव क्लिक खालामना साबसक्राइब खालामना होना नांगौ भिडिअखौ नायनांगौ आरोना बिदिनो साबसक्राइब खालामना होनांगौ आर'नाइ एजिएट्स पदस्रि भिडिअ कमेन्ट हर जोंहा पदस्रिखौ भिडिअआव कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरब्लानो जाबाय निहा बसुमतारी आर'नाइजों दंखायो आंना होनहरदों जोंहा निहा बसुमतारिया आर'नाइजों दंखायो आंना होनहरदों आरोना थेंकिउ स' माच आरोना निहा बसुमतारी खोन्थाहरनायनि थाखाय दिनै रावबो फैयाखै आरोना एसे बहुद खम मानसिफोरा फैयाखैयानो फ्रायानो फैयाखै निहाजों आर'नाइ एजिएट्स पदस्रि दसे उनाव हरगोन भिडिअ कमेन्ट हर जोंहा
जोंहा आर'नाइया पदस्रिखौहाय भिडिअ कमेन्ट खालामना हरना दोनहरनो खिन्थादों आरोना थांजोब्बाय नेटआबो जाया नालाय आंबो बारा गोबाव थाखाला दोननोसैसो आंबो 56 मिनिट जाबाय 1 घन्टा जाबानो दोनसै आरोना रावबो गैला आरोना लोगोफोर थांजोब्बाय जेबो नङा आं ओरैनो दसे थाबावनोसै आरोना आङो दसे सम थाबावनोसै ओमफ्राय आंबो दोननोसै बरिं मोनदो जानांगौ आरोना आंबोथ' मानसि गैयाबा थानो बायो नालाय उन्दुनो ओंखारबाय रावबो गैया नालाय उन्दुनो ओंखारबाय आं जानिहा बसुमतारी थाङाखै नामा एस स्टेटास आं नोंनिखौ खालामबाय आंनिखौबो गाबोन फुल भिडिअ नायनानै खालामदो होनहरदोंमोन आरोना एस स्टेटासआ थांबायसो नामा थांबाय जानांगौ रावबो गैला आनथुलेर बोला बोसोमावनानै जाहानि न'आव हाबफै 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 आइया थांदों गाइखेर फाननो आफाया थांदों जौ लोंनो बोसोमावनानै जाहानि न'आव हाबफै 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 रावबो गैया रावबो गैला आंबो दोनसै आरोना रावबो गैला रावबो फैला नालाय रावबो गैला नेहाया थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो आरोना खेबसे नेहा बसुमतारी थांबाय नामा थाङाखैब्ला खेबसे कमेन्ट हरदो आंबो दोननोसै आरोना थाङा रावबो फैला नालाय रावबो फैथारला मोनाबायबो दोननोसै आंबो मोनाबायबो नालाय थांजोब्बाय रावबो फैला आंबो दोननोसै पदस्रि मोसाहारि आंहा मोजांखौनो नायनो मोनाखै थांलाय फैलाय जागासिनो आब'
रावबो गैला आरोना आगै पदस्रि थांजोब्बाय रावबो गैला आंबो दोननोसैसो रावबो गैला नालाय बायो आरोना रावबो गैयाबा आंबो बारा इन्टारेस्ट खालामनो रोङा नालाय ओंखायनो नोंसोरबो बायो आरोना थानो इन्टारेस्ट मोना नायग्राफ्रा बाय मोसालाय सल' खनलायबासो इन्टारेस्ट मोनगोन खोमा आंबो रोंद्राया नालाय दोननोसै खोमा आंबो ना रावबो फैलासं फैनोथ' आरो रावबो फैयाबा औ आगै आंबो दोननोसै आरोना अब्ला पदस्रि मोसाहारि आगै थेंक इउ स' माच आरोना नोंसिम दसे गोबाव थांलाय फैलायबाबो थाबाय गाबोनफोर सम जाब्लाथाय फैफिननोसै आरोना मोनाबायबो आरो थाबाय थानो बायोना रावबो फैयाबा हारसिं बरिं मोनो अब्ला दोनथ'नोसै आरोना लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो गासैनिसिमबो थेंक इउ हरनानै बेखिनियावनो फोजोबनोसै गाबोनफोर सम जाब्ला फैफिनसिगोन बाय बाय आरोना थेंक इउ स' माच आरोना आगै पदस्रि आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय दसे समब्लाबो हेफाजाब होफैबाय औ फैफिन दे औ जागोन दे आगै गाबोन सम मोनब्ला फैफिनसिगोन आरोना दे होमब्ला बाय बाय